গালি পারে পারক মোর কাম হইছে মিয়াক কষ্ট দিয়া যদি মিয়াই কষ্ট নাপায় মিয়া দুলিয়া জানো আহি গল তিনসুকিয়াও আহি গল दिनै मोनसे बिग मोनसे पलिटिकल आपडेट होनानै रायजो नोंथांमोन सेन्ट्रेलनि मोनसे पलिटिकल आपडेट नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों आं दिनै मोनानि समाव आं भिडिअखौ बानायदों फुङाव भिडिअ ओंखारगोन थारमाने फुङाव भिडिअ ओंखारगोन बाथ्राया जाहैबाय मा रायजो नोंथांमोन दिनै आसामनि ओरै आरो लोगोसे उत्तर प्रदेशनि माने चिफ मिनिस्टारफोरखौ लानानै दिनै मोनसे सरसा सोरजिदों सरसा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव जे फैबाय थानाय जेनाखि 5 बोसोरनि उनाव सेन्ट्रेलाव प्राइम मिनिस्टार सोर जागोन बे प्राइम मिनिस्टारखौ दिनै सेलेक्ट खालामदों गोबां रायजोनि गोबां सुबुंफोरा दिनै सरसा जादों दिनै बे ससियेल मिडियायावहाय बेयो सरसा जागासिनो दं जे बिथांमोना लुबैदों भारतनि प्राइम मिनिस्टारखौ हेमन्त बिश्व शर्माया जानांगौ होनना बुंदों भारतनि प्राइम मिनिस्टारखौ आरो सोरबाया होनदों जगिया जानांगौ जगि जानांगौ दा जगि आरो हेमन्त बिश्व शर्मा सारनि नाम ओंखारदों बिथांमोनखौ माने जायोब्ला भारतआ जौगागोन आरो भारतआ स्ट्रं जागोन होननानै बिथांमोना बुंदों आरो बे समाव 5 बोसोरनि उनावहाय दानि नरेन्द्र मदिया माने प्राइम मिनिस्टार जानो समायला बिथांमोना बुंदों बिथाङा बैसो बारा जाबाय बेखौ जिरायनो होदो आरो यां जायफोरनाखि डायनामिक लिडार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो जगि बिथांमोनखौ प्राइम मिनिस्टार जाहोनांगौ नेक्स्टआव होननानै दिनै गोबां मानसिफोरा रिकुवेस्ट खालामदों नाथाय आं बुङाखै फै नोंथांमोन आं भिडिअ क्लिपखौ देखायगोन भिडिअ क्लिपखौ नायग्रोनायनि उनावहाय आङो रायलायगोन नायग्रोदो भिडिअ क्लिपखौ वो सबसे बेस्ट है योगी भी से ज्यादा बेस्ट है वो सबसे बेस्ट है उन्होंने मौलवियों की तनख्वाह बंद कर दी मदरसे बंद कर दिए रोहिंग्या बांग्लादेशी को बाहर निकाल दिया ये पाल रहे हैं उन्हें योगी जी ने बाहर नहीं निकाला डिटेंशन सेंटर में बैठा दिया उन्हें जहां उन्हें 5 स्टार होटल की सुविधा मिल रही है 2029 का पीएम कौन मोदी या योगी मोदी जी का कार्यकाल बहुत अच्छा रहा लेकिन अब उनका उम्र हो गया उनको रिटायरमेंट लेना चाहिए और योगी आदित्यनाथ को भारत का प्रधानमंत्री के लिए नॉमिनेट करना चाहिए और गृह मंत्री के लिए हेमंत बिश्व शर्मा को हम लोग देखना चाहते हैं ये दोनों का जोड़ी रहेगा तो भारत अखंड बनेगा और भारत बहुत आगे जाएगा प्रधानमंत्री क्या योगी को बनना चाहिए या हेमंत बिश्व शर्मा को मेरे पास 2 ऑप्शन है देखिए ऑप्शन तो हमारे पास 2 हैं पर दोनों में से जो बन जाए हमारे लिए वही सही क्योंकि उम्मीद हम सब युवाओं की उम्मीद है चाहे योगी जी बने या हेमंत बिश्व शर्मा बने वही प्रेम मिलेगा वही सम्मान मिलेगा और सच मायने में अब भारत को योगी जैसे प्रधानमंत्री और हेमंत बिश्व शर्मा जैसे प्रधानमंत्री की ही आवश्यकता है ये नया भारत है जहां असम का चीफ मिनिस्टर खुलेआम संवैधानिक प्रोटोकॉल तोड़कर कहता है कि मुसलमानों को इतना टॉर्चर करो कि वो राज्य छोड़ने पर मजबूर हो जाएं। वो कहता है कि अगर कोई मियां रिक्शा वाला 5 रुपए मांगो तो उसे 4 रुपए दो ताकि वो परेशान हो सके। असम सरकार ने एक ऐसा कानून पारित किया है जिसकी तारीफ पूरे देश को करनी चाहिए खासकर हिंदुओं को। असम में अब कोई भी मुस्लिम हिंदुओं की जमीन नहीं खरीद पाएगा अगर कोई खरीद भी लेता है तो वो जमीन मुस्लिमों के नाम ट्रांसफर नहीं होगी। मैं चाहता हूं कि ऐसा कानून पूरे भारत में लागू होना चाहिए। जो लोग इस कानून को पूरे देश में पारित करवाना चाहते हैं वो कमेंट्स बॉक्स में जय श्री राम लिखें। जय। आप अगर मेरा जमीन कब्जा करते मैं आपको भगाऊंगा कहाँ भागेंगे जहां भागे भागो मेरा वो जिम्मेदारी नहीं है ना सोचने का वो तो सेकुलर सोच है मैं क्यों सोचूं आप अगर मेरा मंदिर में आएगा जब तक मेरा पावर रहेगा मैं आपको घुस के बाहर निकालूंगा और जब तक भगवान मुझे ये समता दे के रखूंगा मैं वो समता का प्रयोग भी करूंगा সকলো মিয়া মুছলমান তো অচিনাকি নহয় 51 চনৰ আগত অহা মিয়া মুছলমান আছে গতিকে আমাৰ কথাত তো সাম্প্ৰদায়িকতা নাই 51 চনৰ আগত অহা মুছলমান এটোতো খিলঞ্জিয়াই পৰে আছুৱেও ডিক্লেয়াৰ কৰিছে এছআইআৰ যেতিয়া আহিব অসমত এতিয়া এছআইআৰ অহাই নাই তেতিয়া মিয়া ভোট 4-5 লাখ কাটিব লাগিব গতিকে এইটো কংগ্ৰেছে মোক যিমান গালি পাৰে পাৰক মোৰ কাম হৈছে মিয়াক কষ্ট দিয়া যদি মিয়াই কষ্ট নাপায় মিয়া দুলিয়া জানো আহি গ'ল তিনসুকিয়াও আহি গ'ল नोंथांमोना नुबाय भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननो होनानै होबाय दै बाथ्राया जाहैबाय मा नंगौ दासान्दि सरसा सोलिदों मानि थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि नामा दिनै मानो फैखो भारतनि प्राइम मिनिस्टार जानांगौ होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ मानि थाखाय दिनै सेलेक्ट खालामखो रायजो राजाफ्रा मानो सेलेक्ट खालामदों बिथांनि मावनायखौ नुदों दिनै बिथाङा जे आसामनिफ्राय जायफोरनाखि बांलादेशिफोर जायफोर बांलादेशनिफ्राय फैनानै आसामनि हाखर दखल खालामफैदों बिसोरखौदि दिनै गिजा आलौना बियो दिनै मिडिया बुंनानै आरो बिसोरनि एगेन्स्टै बिथाङा बांलादेशिफोरनि एगेन्स्टै दिनै कर्टनि माने हेफाजाब लानानै दिनै हेमन्त बिश्व शर्माया दिनै बिथांखौ एभेक्सन खालामदों आरो बिथांखौ होख्रांदों जे बिथाङा दिनै दासिमाव गासै 1 लाख हाखौहाय बांलादेशनिफ्राय उद्धार खालामबायनानै बिथाङा डक्टर हेमन्त बिश्व शर्माया होनदों आरो फैबाय थानाय समाव सरकाराव थानायनि उनाव आरोबाव फिन 5 लाख हाखौ बांलादेशनिफ्राय उद्धार खालामगोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंदों
दा बेनिखायनो बिथाङा बुंदों जे जों बेनिफ्राय हमनो हायो थारमाने अल अभार इन्डियायावनो निश्चय बांलादेशनि हेंथायै खामानि मावनांगौ दं होननानै बै मानसिफोरनि बुंनायनिफ्राय जों दा बुजिनो हादों आरो बिथाङा जेखौ मावो बेखौ बुङो माने जेखौ बुङो बेखौनो मावो हेमन्त बिश्व शर्माया आरो बिथाङा जे मावदों दा आसामनि सेफटिनि थाखाय बियो खामानिखौ मावदों अब्ला बिथाङा जुदि भारतनि प्राइम मिनिस्टार जायोब्ला एबा होम मिनिस्टार जानो हायोब्ला बिथाङा भारतनि थाखाय सिन्था खालामगोन एबा भारताव गोलैनाय मोनफ्रोमबो स्टेटनि रायजोनि थाखाय बिथाङा सिन्था खालामगोन निश्चय बेखौ दानि लाइमोनफ्रा निश्चय नुहुरदों आरो नुहुरनायखाय दिनै बिथांखौ जाजानो लुगैदों आरो लोगोसे जगि उत्तर प्रदेशनि नामा बिथाङा चिफ मिनिस्टार बे जगिखौबो बिथाङा दिनै लुगैदों हयथ' हेमन्त बिश्व शर्मा सार नङाब्ला बे जगि सार बिथांमोना इन्डियानि प्राइम मिनिस्टार जानांगौ होननानै गोबां मानसिफ्रा दिनै रिकुवेस्ट खालामदों मिथिबायना दा बिसोरखौ माने जाजानो लुगैनायनि मेन जाहोनानो बेफोरनो बिथांमोना थारमाने गावनि रायजोखौ सेफटि खालामनो थाखाय गावनि रायजोआव थानाय सुबुंफोरखौ रैखाथि होनो थाखाय बिथांमोना दिनै चिफ मिनिस्टार बिबान लानानै खामानि मावगासिनो दङ दा बेखौनो नुनानै बिथांमोना जुदि प्राइम मिनिस्टार जुदि जानो हायोब्ला एबा प्राइम मिनिस्टारनि रल लानानै जुदि खामानि मावोब्ला बिथांमोना निश्चय भारतआ जौगागोन बेखौ बिथांमोना नुहुरदों दिनै हेमन्त बिश्व शर्माया सारा होनदों जायफोर बांलादेशि बिसोरो हा मोना बिथांमोना हानि फाटा मोना नाथाय जायफोरनाखि माने अखमिया मिया जायफोर माने मुस्लिम बा बिथांमोना अखमनि बासिन्दा 1951नि सिगां फैनाय बा 1971नि सिगां फैनाय बिथांमोना हानि सार्टिफिकेटखौ मोनगोन खुनु बादा गैया दा बे बाथ्राखौ बुंदों खिन्थु जायफोर दा इलिगेलि इनक्ल'जारफोर जे जोंनि आसामाव हाबफैबाय दा बेखौहाय बिथांमोना बिथांनि एगेन्स्टआव माने इनभेस्टिगेसन खालामगोन मिया माने सान्थि गैया होनखादों जेसेबां आङो चिफ मिनिस्टार जागोन आसामनि मिया सान्थि नाय बिथाङा डाइरेक्ट स्पस्ट' होनदों जे आं जेसेबांनि आसामनि चिफ मिनिस्टार जागोन मियाया सान्थि गैया मियाखौ आं सान्थि दोना होनना बुंदों आरो नोंथांमोनाबो खालामनांगोन होननानै बिथाङा बुंदों जे सोरबा मियाया जुदि रिक्सा सालायनायाव जुदि थाइबा बिदोंब्ला बिदिनो थाइब्रै हो आरो बेफोरबायदि माबा खालामनानै जों बिसोरखौ होखारहरनांगोन आरो बे होखारनायाव आसामाव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठीफ्रानो लक जानांगोन बे खोथाखौबो स्पस्ट' खालामनानै बुंदों आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दा बेखौनो नोजोर बोनानै दिनै बै बाथ्राफ्रा दिनै ससियेल मिडियायाव बुरा गोसारदों दा बेनिखायनो जुदि हेमन्त बिश्व शर्माया प्राइम मिनिस्टार जायोब्ला भारतआ रैखाथि जागोन भारतआ माने सेफटि जागोन आरो बैसोर सुबुंफोरनिफ्राय रैखाथि मोनगोन बेखौ नोजोर बोनानै दिनै गोबां इयुथ्सफ्रा दिनै डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ प्राइम मिनिस्टार जानो लुगैदों एबा हम मिनिस्टार जानो लुगैदों खारन बिथांमोना बुंदों दानि भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया बेहा जिरायनांसिगौ बेहा बैसो जाबाय बेहा थानांसिगौ आरो दानि डाइनामिक लिडार्स जगि आरो नङाबा डक्टर हेमन्त बिश्व शर्माया इन्डियानि प्राइम मिनिस्टार जानांगौ होननानै बिथांमोना डिमान्ड खालामदों एबा बिथांमोना दिनै ससियेल मिडियायाव पस्ट खालामदों बिथांमोननि मावनाय बिथांमोननि माखासे एक्सन लानाय बेखौ नोजोर होनानै नुनानै बिथांमोना मोजां मोननानै दा हेमन्त बिश्व शर्मा सारजों लोगो जादों आरो जगि सारजों बिथांमोना लोगो जादों जाय आसामनि चिफ मिनिस्टार माने हेमन्त बिश्व शर्मा आरो उत्तर प्रदेशनि चिफ मिनिस्टार जगि बिथांमोनखौ बिथांमोना सापर्ट खालामदों जुदि हेमन्त बिश्व शर्माया जुदि प्राइम मिनिस्टार जायाब्ला बिथाङा हम मिनिस्टार जानांगौ आरो जगिया प्राइम मिनिस्टार जानांगौ बे बाथ्राखौबो बिथांमोना स्पस्ट' खालामनानै होदों जा गतिके जों मिथिसिगोन फैबाय थानाय समाव 2029-30आव जेब्लानाखि जोंनाव इलेक्सन जागोन बे इलेक्सनाव जों गभर्नमेन्ट नुगोन थारैनो बिथांमोननि हास्थायनाय आरो लुबैनाय आरो बै इयुथ्सफोरा जायखौ लुबैदों बेयो साक्सेस जाना जाया जों बेखौ नुगोन दा बेखिनि आपडेटखौ नोंथांमोननो होबाय जे दिनै माने गोबां सरसा सोलिबाय माने जेरैबायदि बिथाङा इनिशिएटिभ लानानै आसामखौ रैखाथि होनो थाखाय मियाफोरनि एगेन्स्टआव बियो खामानि मावबाय जिमान दिनলৈকে মই অসমৰ চিফ মিনিষ্টাৰ হ'ম ইমানলৈকে মিয়া শান্তি নাই মই মিয়াৰ শান্তি নিদিওঁ बे खोथाखौ बियो होनबाय थादों दा बेफोर बाथ्राखौ जोङो लानानै बेखौ लानानै दिनै गोबां इयुथ्सफ्रा दिनै भारत हादरनि नागरिकफ्रा माने सिटिजेनफ्रा दिनै हेमन्त बिश्व शर्मा सारखौ सेन्ट्रेलाव थांजानो लुगैदों आरो सेन्ट्रेलाव प्राइम मिनिस्टार जानो लुगैदों दा आरो बिथांनि जेनाखि मावनाय इनिशिएटिभ लानाय जेनाखि इयुथ्सफोरनि थाखाय गोबां माखासे सुबिदाफोर खालामनानै होनाय गोबां माखासे आसनि तयार खालामबाय इयुथ्सफोरनो बिथांमोना जेनेबा दा 2 लाख करि होबाय आरो बेजों लोगोसे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि होबाय बिदिनो गोबां माखासे सिनियर सिटिजेनफोरनो होबाय गोबां माने बिथाङा जाय इनिशिएटिभ जाय माखासे प्लेन पलिसि स्ट्रेटेजि लानानै साधारन सुबुंफोरखौ दिनै बिथांमोना हेल्प होनो नाजादों जायफोरनाखि एसे थाखा 2 लाखसो थाखा मोनोब्ला गावखौनो गावनि आथिङाव गसंथानो हानाय बेबायदि खामानि लानो हागोन फिसा फिसौ बिजनेस मावनानै स' बिनि सुबिदाखौ दिनै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया होदों स' गतिके जानो हागौ बैफोर गोबां माखासे माबाखौ नायनानै दिनै बेखौ माने सारा भारत हादरावनो
हेमन्त बिश्व शर्माखौहाय माने प्राइम मिनिस्टार जानांगौ होननानै बिथांमोनहा डिमान्ड खालामदों आरोखि एबा गोबां पस्ट फेसबुकाव होनाय जादों आरोखि स' बेखिनि सुंद' आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव होनाय जाबाय आरोखि थेंक इउ